हनै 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 हनै। बुन्दियानो गैया दाबो। बुन्दा गोजा। नायदो गाइस। आरो दंबावो। वाव। जावबानो मोनखायो बोब्लाव बोब्लाव। हनै खारबाय। हनै हमफैदो हनै अरनोसै आंखौ। हनै नै नै मोनबाय। नै गोखै आखाया आंनावसो। औ नै। माथो। ओंगार खर' होबाय आङो बेथाखौ। आयौ। बो। लावबाय। लावबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोनखौ गोसो गैयालाबो आरोना दिनैनि भिडिअ गोसो गोथारै बरायहरबाय। आरो जाय जाय दानिफ्राय नायदों आरोना, दानिफ्राय नायनानै एकदम जोबजासिम नायना हो। मानो होनना बुङोबा भिडिअखौ दानलाय मालाय खालामनानै नायब्ला जेबो मोनथिया नालाय, गेजेर खन्द'आव मा मा जायो, इन्टारेस्ट जायो ना मा जायो बेखौ मोनथिया नालाय, बेनिखायनो फुल नायना होलांनांगौ। ओमफ्राय जों दिनै सेंग्राफोर गोजा एन्जर जावग्लुंनो फैदों आरोना, होखावगासिनो दं सेंग्राफ्रा, जावनाया जावजेनगासिनो दं आरोना। नै लंपेन्ट गस्ला गाननानैसो जावोलै जों लागोने माबाफ्रा सेंग्राफ्रा, नायसाय गोदान गोदान गाननानैसो, गोजामफोरजों माबा नालाय समाया नालाय, ओंखायनो गोदान लुक माबाना हायो आरोना, गाननानै फैखायो आरो। नायदो दा हाथुरिया होखावगासिनो दं आरो जोंना गोबोरखि बादसावलायखाबाय नामा नोङो फार्स्टआवनो? सेस नागारा जों बेखौ, बबेसिम खारो खारथों आरोना। ओरै हाग्रा दङ बेसिम थाङो ना मायो, बा ओरै दै दङ दैसिम जावगोन जों दिनै, जोंखाबाय एकदम। एन्जर जानो लुबैलाबो नागिरलाबो मोनखाया आरोना। ओमफ्राय दिनैहाय जों बहाय खुथेलायनाय नुफैदों, नागिरै नागिरै आरोना, बेखौ जों दिनै नागारखाया। दुन्दिया गोरलैजों सामब्राम फवासे होनांगौ। सामब्राम फवासे, ओमफ्राय एन्जर मुलि, एन्जर मुलि होनानैसो होबावगोन एकदम, बेखौ एवस्रेमलायनानैसो जागोन मारै। खाथियाव दाबो उन्दैनिफ्राय मानसि जावखाग्रा सर' दंखायो। आयौ, सिगां फजिरखौ जावनाया गुदुं राजाखौ खरं ख्रा खारा फाग्लासो, एन्जर जावनायाव ना मायो जावनायाव होगो बियो। उन्दैयावब्रा। उन्दैयाव, दाथ' नङा आरोना, सिगाङै मानसि जावख्लाबोमोन बियो फाग्लासो जोंना हाथुराया। होद, एन्जर जावनो फैनाया माबा फटकसो लादलांबायबायनो, दानथारुल'गा मानसिया बिदि जायोलै। जांगेन, नों जावनो हायो ना हाया जाखो? माथो एकदम दुरबल। सोरबा सोरबा रायजो राजाफ्रा जाङिनखौ होनदों, दामानि माबा जाङिनालाय माथो सिरिथार। दामानि जोंना जाङिना सावथाल सिख्लाजोंबो एक्सेप्ट खालामजागोन खालामजाया जादों आरोना, सावथाल सिख्लाखौ रायज्लायनायाव। ओमफ्राय बिनिफ्रायनो बर' हिन्जावफ्राथ' नायखाला नालाय सिख्लाफ्रा, बिनिखायनो सिरि दङ आरो बियो जाङिना जोंना एकदम। नंगौ नङा जाङिन? नुबाय खर'ल' थिखुङो आरोना, खगायानो जाला बेना, रायज्लायनो हाला। दा नोंसोरो बेखौ दुखु मोननानै लाब गैया आरोना, रायज्लायखौहाय। दा जोङो एन्जर जावनायाव फकास खालामनि आरोना, दा बेफोरखौ रायज्लायनो टाइम गैथ'वा। जों एन्जरखौ होग्लुंग्रोनि। बेफोराबो देरजोब्बाय ना, ओंखायनो। जाङिन, थगायखोना माखो आंखौलाय हो? आलदा आलदा बानायजोब्बाय आरो। लागायना मानो थगायग्रा बियो, जावफुजोबग्राखौ सिनायाखै बियो ना जाङिन, थगायनो जाङिनखौ। दा बारा बारा एन्जरखौ मोनब्ला जाङिनसो गानहोबावगोन बियो गावनिखौ फुनानै। सारेन्डार लानाय गैया नामा जाङिन? एकदम ओरै माबा दंजोबोमोन, सुलुं दंजोबोमोन, बेखौ जों माथेजोबखाबाय आरोना। दा जों हा दा मोनाबा। दा जावसिजोबसै आरोना। हो हिज्रा हो, फिसाजों जायालै, खदाल गिदिरजों होनांगौ। बेफोरबायदि हिनसाम हिनसाम सेंग्राफ्रा एन्जर जावनानै जानांगौलाय मा जाबावनो बिटिआर हालामावलाय, सेस मा सोरनि। बे बायबाबो दाय गैया दा खदाल ओमफ्राय। दाय गैयालै, बोलोफ्रानो नांगौनि बारा दंजोबो, हिनसामफोरनावहाय बारा थाखायोरा। नायदोना रावबो बोराय गैयाबो, सेंग्राफोर गोजा होसिखादों दिनैहाय। हनै बोराय दङ जोंना सासे गोनां दङ। दा बेफोरबो नोंसोर सिख्लाफ्रा नायसनबाय, बेखौ बोराय होननाय नङा। हाग्रामाया माथो ओरैनो सान लायो। सेंग्रा सेंग्रासो बुंगोन बेफोरखौ नायोबा, नायसा हिनजाव गोनांब्लाबो सेंग्रासो बुंगोन। दिनैहाय फोरमायना होबाय आङो, हिनजाव गोनां आरोना बियो, हिनजाव लाबाय। गथ'आ साब्रैसो। गथ'आ साब्रै जाबाय आरो। बिहामजो मोननोसै सानैया। बिहामजो मोनसे औ। जोंना जाङिनबाथाय साननानै नायखा, जाङिन जिफ्रुलायनाय जावखायो। जिखुनु खामानियाव बे जाङिन जिफ्रुलायनाय मावो आरोना। बेरे होन, बेरेखौलाय बियो बिरिजों खावो फाग्ला। बिरि बिरि खलथबसेल' बायना होफैदो आरो दुहुब मोनबाथ' रासिनसो देन्जार जाबावबायना। जांगिन जिफ्रुलायनाय बैबाराव गाखोदोंरा बियो माबायाव जावजार बिफाङावहाय गलागा दुद्रुनाया सेस नामा जांगिन जांगिनानो फ्रेद। आलायानो गुदुं मोनसे मोनसेखा। जावख्ल' बेखौ हो जांगिन बायदि रावबो गैयालै जांगिन जिफ्रुलायनाय होखायो। दा बुस्थुआनो गायसमोन इसिबां जावबाय जावबाय ओमफ्राय मैयाना मालाबा उन्दैफोर सानाय सादोंमोन नों एन्जरखौ ओमफ्राय बेयाव नांनाय दंमोन आरोना। दा बिनिसो जाखोना माखो गुदुङा मिथिला आरो फिसायाबो मानै थैनाय माबा थैहां थैहां मोनबाय 2 साननै जाबाय नालाय आबु मोनजायैया ओंखायनो थैनानै थाखोना माखो एन्जर। आबु होनद्राय मामा। आहार नामा ओइ दैयाव बारबाथाय मोननाय नङा माथो। लेक कामान्डु। ओरै ओरै बारबा दैयाव हा। दावखागोन ना हालुना दावखागोन ना। नुखायो दैयाबो नुखायो जेबो नङा। जाङिन हरगोनलै जोंना जाफ्लाव नामा जोंना जाङिना बिदियाव अलरेडि थियारिखा जेब्लायबो अरायबो अराय समबो सिंगेलै थाग्रा मानसि बेफोराव लं जाम्पल' हरगोन बियो। थैब्लाबो अरजाया। बिराद कनफिउस मोनदों आं दहायनो मारै एन्जर गोथै दांफैखो बे गोथैनि गुदुंखौल' दांफ्लांदोल' सानदों आंथ'। बिमाखौ मोननाय नङा जों मोनब्लाबो मिथिबाय बिनि बुन्दा आलासिफोरखौ फिसाया थैदोंना हनै माबादों दुरबल जानानै दं। आलासि दंब्रा बो आलासि आलासि जाफैनायफोर। मालिकखौसो जायो जों थिखै फाग्लाजों खदालखौनो। ओमफ्राय जावनाया नोंने एरनोसै गुदुङा। नंनो हरै दंबाव। खन'ग्रो। बिदिखौथ' नायखाया बियो जा जावबाय सिदा हनै। मा हरजाखो। बारदावलायखादों मानसिया। आयो। आय जाब्रबथाय जाथायसो जाबायना बेना आयु आयु आंलाय माबानि हाथुरानि जावनाया माबा नांफैबाय नामा सानदों। मा औ। हा एन्जर मोनबाय। खार'दोंमोन सिथो। ओस मिनिनायाव सेस जानोसैमोन होनबालाय गोलाय गोलाय। गोरलैसो। गोरलै ओस मोजां जाङिन मोजां हम ओंखारनो हरथां हरै। आयु हाग्लासो। मारै खारखो औ दैथुननिजोंबो थांनो हागौ मिथिबाय। बोरमा बारे बारे मारखोलाबायो बियो दासो। जावबावलाय जावबावलाय नै मा नै मोनबाय नामा? ओरैसो गुदुङानो होमबालाय। नंगौ नङा जाखो दे जाव दे जाव मोननायावनो मोननाय ओइ ह। सासो सिंल'। हंगाराना बेखौ गोथाङैल' थानांगौ जोंनो। एसे मोजां जावलाय सिथोब। जावग्रा नङालै बियो आयु फाग्ला हनै जावलाजोबगोन नों दा जावथ'सैरा र'। फाग्ला माबा एन्जर जावनाय इयारफन सोना जावग्रा नुदों। होस, जों लागावसो नायफैनांगौ बिदिखौ इयारफन सोलायना जावग्राखौ। बेबो ब्रेन्डेड बुस्थु गाननानैसो बाव। औ खुनु माबा गैया जों लागावहाय। रावनाव गासिनावबो नायजोबना मालाबा दाम खमनि गाननानै जावजोबदों नामा। दा एन्जर जावनायावनो बिदि ब्रेन्डेड गानोब्ला बेरायनायाव माबायदि गानबावो खरसे गानगोन बिसोरो। र' बिगुर। लागाव होग्लुंजोब। बैजों थांबाय। माबाजों खारखो बेले। दैथुननिजों थांबाय बे बै थांबाय होननाय दैथुना। बे खुरै खुरै बेजों दंखायो बिमायाबो बेजों दंखायो। बिगुर बिगुर दंनोमोन। नंगौ नङा जाखो। बिगुरा एन्जर नुदों ओमफ्राय गैला। बेलाय बिदि थांदों ना बियो। गाइस जावै जावै माखासे मोनबाय आरोना आरो माखासे दंबाव नायदो खयथा मोनखो 6था मोनबाय आरोना बे बिमा बे फिसा बुन्दा बुन्दिबो दङ नायदो नै 6था टटेल 6था। गेरेमा आं जावनाय होननानै नाम लाजोबदो। गैया बे जावनो हायाखै हिजिरा जावनो हायो नामा आरो दा। आं जावनाय माथाम। आरो दा माखासे होगासिनो दं नै हाब गुदुङाथ' गोगोम एरोल' एरोल' बिबो। एन्जर जायो एन्जर। नाला नायद' जाङिन। मोनगासिनो मोनगासिनो। एकदम दोखोल' मेंखायोलै आयु एसे गरमावहाय। जायो। दा गोगोमल' खारदो जाङिन हरैहाय सेस बेबो दावखोजोबनाय गुदुङा खुथेजोबनाय गोजा ओमफ्राय मिथिबाय खुथे खुथे थांनाय गोजा। दासो खुरगासिनो दं नामाथाय। ओरैसो दंदां गाहायजोंसो लागावगासिनो दं आरो जावनाया जावग्लुंजोब्बाय बेवहाय माथाम फिसाल' मोनना दं बेवहाय ओरैबायदि जावग्लुंजोबखाबाय आरोना ओरै एकदम नैबे दैनि जोबथायावबो होखाबाय। गाहायावसो दं। गुदुंनि राजा मारै हमनांगौ जाखो? नै जाङिनो ओंगार जाङिनो जाङिनो ओंगार जाङिनो वाव। जावबानो मोनखायो। बोब्लाव बोब्लाव। हनै खारबाय। हनै हमफैदो हनै अरनोसै आंखौ। नै मोनबाय। नै गोखै आखाया आंनावसो। औ नै ओंगार ओंगार खर' होबाय आङो बेथाखौ। आयौ बो लावबाय। लावबाय। गाबलायनायनि बुन्दा ना बुन्दि? मानै मोनबाय मोनलाय आरो दंबावो इयो। आं मिथिबाय। जावनाय बियो गासिबो आं जावनाय। दंबावो इयो। खथ' खथ' सिमा खथ'। होस दासो जाव। एथ' जावग्लुंबायबाय। खारनदों नै रा नैबे नालानिफ्राय जावदो खनसेनो ओरै 60 थाखा। बिसिथ'बा एन्जर मा जावदों खहाबोनो। औ नै बेयावसो नै बुस्थुआ खिजां खारलांजोबखोसो। ओरै गब्लं दंमोनरा। बो दंबावगोन। दंबावो नामा नाय मोजां नाय। नै दंबाव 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 दंबाव। जावसनसैसो। जावसनसैसो खोमा। हनै थांबाय गुदुङा थांबाय मोजां नाय। हनै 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 बुन्दियानो गैया दाबो। बुन्दा गोजा नायदो गाइस। आरो दंबावो। माथाम मोनजेनबाय आरोना हो। आरो दंबावो नामा नाय। दंबाव दंबाव। जावनां। ओइ बेबो बुन्दासो दंबावो। दंबाव हा बोरैसो फैजोबना थाफैदों ने। गाहायावसो हनै बेनो दंबाव बियो बियो दंबाव। फाग्ला बुन्दियानो गैया। बुन्दा गोजा नामा? खदाल फिसाया। हनै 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 खामाय गैयालै दुनायनि मानसि डाइलगजों जाग्रा दहायनो होनखादों आं बेखौ। माबा जावनो मोनबोब्रा। हनै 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 दंबावसो आयु। दंबावोरा। दङ एन्जरा फालोखा। फाग्ला। एसे मोजां जा ओ माहाय खनहरलाबायग्रा आसुखान्दा माबासो बियो मानसियानो सा साज्रांसो हनै हनै हनै। आनु खानुसो मानसिया। खुरै खुरै थांदों बियो मिथिबाय। थाब जावलै बिगुर। जाङिनो हंगारना हो। खर'आसो बारनो नागिरदों र'। खर' बारस'हरदो जाङिन हनै। डाइरेक्ट। नै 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 लाजिया लाजिया हो हमना बो जाङिन हनै माथो गोजौजों हनै। खादोब्रा। खामान जाङिन। खामा जाङिन हमना बो जाङिन नै लाजिया फाग्लाना हनै गोजौजों गोजौजों। खोथिया खोथिया खोथिया। गोजौजों। खनसेल' होदोना। ओ। होदो। मस्लासो गदों आरोखि नालाय लाजिखौ जबाय सोंदों। बोफ्लाव गाइस मोनो एसे खोन्थाहरलाय थिखोना थैबाय बियो एफा दन ओइ फिसा जा दंमोन रा नै उदैयाव ने। आयो बेस्रा ओंखायनोसो। मोजां बे हा गुरै गुरै खुरनानै थाबावदों खोमा नायलाय मोजां नायलाय दिसुन। हरै दोनहरलाय इयो। खथ' खथ'। गाइस मोननो थिखोना खोन्थाहरलाय हिजिरा। गाइसमोन बेफोरबायदि बुस्थुखौ 300-400 बायनानै मोनगोन जोंनाव अर्डार खालाम। आदसा वेबसाइटखौ जोङो दा थांनानै खुलिहैगासिनो दं। दना लोगोफोर जोङो जावनानै फैबाय आरोना ओमफ्राय माखासे जावनायखौ नोंसिनो दिन्थियाखैसै जोङो माने बिराद मेंबायमोन। मेङै मेङै एकदम जावनोनो बालायजोब्बायमोन आरोना बेनिखायनो जोङो भिडिअखौ डाइरेक्ट बाव लाबोबाय आरोना। जोङो दा सावगासिनो दङ नै जोंना हिजिराया बोरै बोरै सावखो दा बिगुरखौ दोला होजोब्बायसोदां खुनाया जि जायोलै नायनि मोजां साव अरा आरो गैलाय लांला नै फाग्लाना नै सासेना एन्जर इंगिनिखौनो बोदला बोदलि नुगासिनो। एन्जर बुंगासोब्रा। एन्जर बुंगा। बिदि जायोरा। एन्जर बुंगा नायदो। बाथा सिरा। बाथा सिरा बेखौ सावनानै होग्लायसिगोन आंबो जायो हारसिं गैया रानना जानांगौ। ओमफ्राय बेखौ मा खालामनांगौ? ओमफ्राय दा नै हिनजाव गोनाङा गोदागासिनो दं आरोना। औ बालन्दा। नायदो नै। मोनजासिगोन बावला। मोनजासिगोन जोंना जासिगोन आरो मा बिगुर खुनसै। बिगुर खुवालै सावख्रेमजोब। आरोखि गासिमोन। माथो होबावनांगौ आंलाय। बोनो सावना। सावनांगौ नै फालाना जेरावबो गेम। नायदो दा जाङिना ओंखामजों जाहैगोन होनदों नामा नोंबो ना? बेखौ दिनैसो मोनजानायनि खिद बेखौ जों ओरैनो गारो नामा? एथ'ब्राब जों खस्थ' खालामबाय दाखालि मोनजायाखै, ओमफ्राय दिनैसो आरोना एकदम माबा उरावफारा सावथालफारा नागिरबाय, इन्जुर खुरनायानो गैया जों गामियाव, ओरैबायदि गाज्रि अबस्था आरोना, बेफोरनि इन्जुर खुरनायखौनो मोना। ओइ फिसा गोनां नामा? बेफोरनि फाबा अहा खारनोलै जोङो। फिसा गोनां ओइ अरजायालै बेफोर फाबालाय। नोंसोरना नोंसोर मा गोदादों? जोंनाव गैबावा नामा फाबा? फिसा गोनांखौ हगार हरफिननांगौमोन एन्जरखौ। नों मोननानै हंगारहरगोन नोङो हो? ओरैनो बेखार एथ' खस्थ' जावनानै। आं हगार हरफिनगौमोन। हंगारखागोन आङो, दहाय हंगारनायनि नाम लादों नोङो बिदिब्ला। बेखौ आं फिसा गोनां खेयाखैमोन। ओमफ्राय नोंसोर मा हगार हराखै? नों आंथ' बुङाखैना। एन्जरनि माबाखौसो आथोनखौसो नायबाय थादोंमोन। एन्जरनि आथोनखौ नायबावदोंनो। ओमफ्राय गाइस दिनैनि भिडिअआ एसेयावनो दोनथ'नोसै आरोना। ओमफ्राय लाइक शेयार कमेन्ट माबा माबि खालामना होदो मोजां मोनदोंब्ला। ओमफ्राय नायबाय थानोबा साबस्क्राइब खालामना ला। ओमफ्राय जोंना हिनजाव गोनाङा जोखुगासिनो दं, माने दानखुगासिनो दं आरोना।